जोंके चिनि नलसुर केन्द्रनि एवं आमतली गलायकान्ति केन्द्रनि मोनके राम पद बिसि गलायो सिनाबो गिसिनि एमबिसि सारनो सोंनो रोखा सिनि गावसोनो प्राय गायनि गलायखा ताकलाय बिसि गायनि मा गलायखा गे थानाय बोसोराव जों बावल सेट बुमाखा ओंके किटन सेट बुमाखा ओंके आबन बागने सिनि एदिसि अबन मोसाय जानोबो जाते सिनि अ सिनो गरि रबनो बा जारा पाइमे आरनो बर किसा खामरक कामै फाना जारा बेकार रक किसुसा चलिनानै बागैनाय रमान बागैनाय सिनि एदिसि खाफांनो जतनो हामबाय जानोबो सिनि एमबिसि सार फाननै थाइगासों अमो मानायनाय बेलायखे जाजागो बुसकाङो तो सों हायनि एमबिसि सारनो बुसकाङो हायनि वानसगलाय दं वाबो ताइ सानान कक्रिनो आसनता नों मंग्रके आंखे सिनि तक्सफारा जुनालनि मेम्बार सत्य कुमार देबर्मा